हामबाय दिनै जोंनि तो हाथिगाव फाइसक फाइजाक कालचार जयनिं प्रोग्राम साउथ बरमुरा बिचिनि 14टा गामिनि जत लोकराव फाइसक फाइजाक ओ चिकनते प्रोग्राम नि बिसिते दिनै टोटल 8 फैमिली 18 बुदार बीजेपी ते जुदा पार्टी याकावी चिनि तिप्रा मथाओ चिनि बुबाग्रावाय बाक्सा चिनि लैंड राइट्स चिनि इकोनॉमिक राइट्स चिनि डेमोक्रेटिक राइट्स फाइट खायनि थानेओ बरफ जोंबाय बाक्सा लगेरो नाहिनै फाइसक फाइका बरनो बिलाय के चिनि तिप्रा मथा पार्टी नेङै ते आने व्यक्तिगत नेङै हामबाया फारो फाइनाय सालतेबो ओ आमसानि लोकरावबो फाइनाय होनै आसा खायो तानेके जों जतन साइमाखा जे चिनि बुबाग्रानि नेतृत्वे चिनि तिप्रासानि जे हामख्राय निबागै चबा खायतोंमोन न लोकराव ताबक जतन तलुक सिबायखा फाइनाय साल बरफ गहायनि तेचा गानागिनि ताकु बुकु रंना बरफ गतेसे सानाय हायनि आसा खायो जे तिनि टोटल 8 फैमिली 18 भोटार जे फाइनाय रंनो चिनि ओ लामसमानि पांदाओ चिनि ब्लॉक प्रेसिडेंट YTF TWF तिप्रा मथा तेबो चिनि लैंड अलॉटमेंट कमिटी नि चेयरमैन तेबो अरनि बीसी इंचार्ज जतन तंगो ओ लामसमानि पांदाओ गे बिलाय के हामबाया फारो दिनै कताल के चिनि फैमिली ओ फाइमेनि बागै बरनो हामबाय।